Good morning guys, viewers teman. Lemon karji खालामलायबाय उपाय गैया 1 बिगायाव गायबाय दाम गैया थेवबो गायदों आरो 60 थाखा लासै थांदों दा उपाय गैया थेवबो फाननांगोन राबाय मोनबाय नालाय नै बे हासि खालि दिन 10 फनसो खानो नागिरदों खाखाबावो बेफोरजों दोंजोबो गासिबो उपाय गैया खाबाय फाननोसै नोंथांमोना जुदि नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालाम लेमन नांगौबा आंनि बागानाव थेर दङ मना मना थाब खायैनि थाखाय नै बेफोर माराम जाजोबदों माने सान्दुङाव हरदों आरो बिदि ओंखायनो हायोब्ला नोंथांमोना जोलैखौ भेराइटिखौ मोजां नायनानै गायनांगोन बेयो जेरैबा सिडलेस बियो बेगर गैया आरो सिङाव बियो मोजां बियो लेमना बिदि गोलाव गोलाव थाबनो फसायबो बेफारिफोरा फायखारि हरो दानिया गोदान खायबावलायनोसै बेफोरो ना नै एबार थायदों बोसोरै जाबाय एबार थायनाय गायनोबा जोङो बेबायदि आसाम लेमन बा सिडलेस गैयैनिख्रुइ बे लकेल लेमनखौ गायबा मोजां जायो बिनिया दिमान्डआ बारा दङ जेनेबा थाइथामदो 10 थाखा मोनगोन आरो बाखियाव 10 थाखा बेखौ नोंथांमोना गाय हायोब्ला बे लकेल कार्जि नामखौ एमारेजफोराव जानो हायो हा गोबांनो माइखौ खुब बेसे 200 दालसो गाय बुंनांला आरो बोसोर गायबा बे लकेल कार्जि रायजोफोर नोंथांमोना गाय बैनिख्रुइ बे बांसिन दिमान्ड दं बै नायबा नै बेखौ नुदों दिनै थाइनै थाइसे थाइनै थाइबाय थाना दङ बे बोसोरनै जाबाय बोसोरथामाव एबार थायगोन गोबां बियो थायदों बेयो आं एसे खाबाय आरो बे लकेल कार्जि बे बिराद डिमान्ड दङ मार्केटआव आरो पाइकारा थाब बायो बे जाबाय गुल लेमन बे गुल गुल गथा गथा बेखौ माद्राजि लेमन होनना बुङो बिराद थायो बे 12 माह हामो बे थायगोन बे बारगोन बारबायानो बे थायबाय रुद्र बेबो बिराद डिमान्ड दङ बेयो बेखौ माद्राजि होनना बुङो आरो बेखौ नोंथांमोना बेखौ गायबा बेयावबो डिमान्ड दंमोन लकेल कार्जि आरो नै बे मोनसेया गुलि माद्राजि गाहायनिफ्रायनो थायो बेयो बोसोरसेयावनो थायदो बेयो एबार बोसोरसे जागोन बिफाङा आगस्ट मोनबा नोंथांमोना बेखौ गाय बेयाव डिमान्ड दङ आरो गुबुन मोनसे दोङो कालामारसिन होननाय कालामारसिनखौ नैबे मोजां आरो दोनथ'लायबाय।